हाग्रामा महिलारि सारा थिननाय बायदियै बिटिसि ओनसोलाव थानाय बयनिबो मानिजाथाव मुंख्लंफोर हक अथबा मानिजाथाव बेक्तित्वफोरखौ मानिनांगौ होननाय आदेश अनुजायै जोङो दिनैनि राभा दिबक, राभानि दिबक कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि मृत्यु दिबकआव जोङो बेयाव नुजाफैदों पर्बतझरायाव। बिराद मोजां जादों प्रग्रामा आरो जोङो आर'ज गाबो बिथांनि स्वर्गबासाव अरायबो थाबाय थायो कलागुरु बिष्णु प्रसाद राभा बिथाङा, बेखौनो जों आर'ज गाबो। औ, गोबां इन्टेलेक्चुयेल बिथांमोना बुंदों, जोंथ' जास्ट लार्नार, जोंबो दा स्टाडि खालामगासिनो दं बिथांनि जिबननि थाखाय। बिथां जोंनि इन्टेलेक्चुयेल मोना मिटिङाव सावरायदों, मोजां जा बिटिसि अथबा जोंनि बड'लेण्डनि थाखायबो बिष्णु प्रसाद राभाया जाबायदि मावदों बा बड'लेण्ड ओनसोलाव थानाय राभाफोरनि बा बिभिन्न जाति जनगस्थिफोरनि मोनसे आइडेन्टिटि, हारिनि आइडेन्टिटिनि थाखाय जाबायदि मावदों बेखौ जोङो सावरायदों, मोजां जादों। अभारअल माननीय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा साननाय बायदिनो जेसेबां जोंनि बे हारि माहारिफोर बिटिसि अथबा बड'लेण्ड ओनसोलाव दङ, बयनिबो देरसिन मानिजाथाव मानसिफोरखौ जोङो बा फालिजाथाव मानसिफोरखौ जोङो दिनैनि डेटआव जाबायदि जोङो फालिबाय थादों, मानिबाय थादों, बे सोलिबाय थागोन।